नैबे मोनाबिलि समाव जा सावथुन मोनसे संसारनि माया रिलिज होनाय जाबाय बेहाय फैनानै आङो मोजां मोनदों। प्रडाक्शनखौ जानो हागौ गोबाङानो मिथिया, गोदान प्रडाक्शन बेयो। आङो बेखायनो गासै रायजो राजाफोरखौ बे गोदान प्रडाक्शन फैनायखौ जोंनि हारिनि गेजेराव जा सावथुन बानायनो होननानै ओंखारबोदों बिथांमोनखौ आङो सापर्ट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ आं गुरै खावलायहरनाय थाबाय। बे थारैनो दुखुनांथाव बाथ्रा, सासे माने प्रडिउसार जोंनि सावथुन मुलुगाव आगान होजेनहां जानायावनो माने बिथांनि जिउआ रुंसारि जालांबाय। बे थारैनो जों गासै बर' सुबुंनि थाखाय दुखुनांथाव। आङो आर'ज गाबो बिथांनि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो। आङो बेखौनो बुंगोन, जिहेथु सावथुन मोनसे बुङोब्ला बा प्रडाक्शन मोनसे बुङोब्ला बेहाय गावनो गाव हारसिङै जौगालांनो हाया, बेखौ रायजोफोरनि सापर्ट मोनब्लासो बेयो दावगालांनो हायो। आं सानो नैबे गोदानै ओंखारनाय जे ब्रादार्स प्रडाक्शन बे जाहाथे उननि समफ्रावबो मोजां मोजां सावथुन बानायलाङो, बेनि थाखायनो बिथांमोननि गिबि दिहुनजेननाय नैबे संसारनि माया सावथुनखौ आं बयखौबो नायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आरो।